Muy bien, dejarla en el chip. Thank you. Bapak minta apa ini? Moजां बानाय मोजांसो मासरुम Mày xin phút ăn thắm ăn phút là mới thế. Vâng rồi. मोजांसो मोजांसो हाजिरा दाननांगोनथ' आरो आं बिसिनिफ्राय आंसो मालिक मेनेजारा थाखा खामायनो नागिरदों नै Tapi thằng gì đó mà bán thật này mà. Này bà quy lên với thằng ấy này để làm như thế nào nó không nè. Mình sẽ làm ăn thằng nào vừa. Không quy này. माला थाब थाब सोखांनांगौ नोंसोरो हाबा जाहैनांगौआ Ayo bikin tuh mau coba Maikon बानायदों माइखन
Nah, enggak lah udah nah. Coba gila. दासो थब्लासो जादों हाजिरा दानजागोन आंजों मोजां मावाबा हाजिरा 500 টাকা हाजिरा wah 500 tiha আমি দিমুই না 500 tiha না দিলে হইব কেন হইব না আমরা ওই যে খেরগুলো সিদ্ধ করলাম না এইগুলো তো করবাই লাগবো আবার রোদে শুকাইলাম রুদ্রে মালিক তো আমি আবার এই যে পলিথিনের ঢুকাইয়া রবা দিয়ে বানলাম 500 টাকা না দিলে হইব 500 টাকা তো আমি দিবই না 300 টাকা দিব 300 টাকা দিব আমি হাজরা Hello, hello, hi. Arochi, my now. Like dong bro. Okay, thank you. Time pass खालामदों नै खामानि गैयैखाय. बिबाजै, फिसाजो, हिनजाव मैखुन बानायगासिनो. प्लास्टिकआव नै मैखुन बानायनो जिगाब सोगासिनो मोजां दे बेबायदिनो नायबाय था दे नांगौबा कन्टेक्ट खालामनो हाबावगोनसो नाथाय समनि आंखालखाय देखायनाय जानाय नंला आंखालखाय मनो जाबाय नामा मनो जाथ'वाखै नैबे बिबाजै बे आंनि बाजै नैबे ओमफ्राय आंनि आइजो ओमफ्राय नैबे फिसाजो मनो जायाखै मैखुन दोनग्रा न'आबो हैनो बानायखानायालाय बुरजा दंथारो देखायथ'ला जाहैदों बे दिनै बानायबोदों न'खौ देखायहरबाय आं बुजियाखैमोन ओरैनोसो रायज्लायना हरलाबायनाय जादों आंना मनिटाइजथ' जाबाय जानाया मनिटाइज जादोंबाबो कमप्लिट जायाखै रबि मा लिरनांगौथाय आंथ' एसामिसबो रोङा असमियाबो रोङा माबा लिरना हरदों नै बाजै फरायलाय एसामिसनि आया जि मोजां नायनो होदो आंखौ आंहा मेगनानो नुबावा मा लिरनांगौथाय आंथ' जेबो बुजियाबो बे गाहायाव एसामिसनि लिरना हरबाय सोरबा रबिनो मा लिरदों थायो माबा बे अ ओमफ्राय बे आफु अलखि ना मा लिरखोथाय आंना मेगना जायालै मेगना जायानो बेनाबो नै आंना गोजानो नुवा सस्रमा जावनानै ओरै फारसे अरहोआबानो जाया
मासे ओरै मासे ससमाया अरहोनांगौ होमबासो जायो एसामिस आमी जाने ना रे भाई की लिखी से আমি জানি কিন্তু আমার এই যে এটা একটু পোকা ধরতে লাগে ওই Hai xem rồi. बेसेबां जों खालामखो माखौ बेसेबां जों खालामखो आं बारा बुजियासै माबाबा जिगाबाबो माबानांगौ जिगाबबो बारा गैयाना जों बांद्राय माबाथ' बिराद टाइमनि आंखाल जाथारदों जोंहा हाबाबो जाहैनायनि खोथा दंनो बेबो हाथिमंगलसो आथिमंगल नङा हाथिमंगल Đó, con kia đi đất như nó đi mà con nhát cái gì mà đất rồi ngang lên thế mà. आं लाइभ फैबाय थायोखाय बारा रोङालै लाइभआव रायलायनो जोंनि हिसाबैबा आं हाथिमंगल नंलामोन नेवथा जानायसो होनोमोन नेवथा जानायखाय जोंथिं बिदि होनालै बिसना सारा होनोब्रा जोंनिया नोंसिनासो बिसना सारा जोंना नेवथा जानाय होनो नेवथा नेवथा जोंना बिसना सारा होनो माखानि बिसनाखौ सारा खालामनांगौ नेवथा जानो थांनाय होनो मा लिरना होखोथाय आमि एसामिस रोङालै हायमोन आयु जोंखौ नुदों नामा हा औ बिदि रायलायगासिनो दं नायफिसैथ' सोर फाग्ला आंलाय सोरजों हगारनाय बायदिसो सानदों लाइ बिलाइखौ नुदों लाइ बिलाइयावसो होदों औ आयौ बिदि ए नेट पेकआ माथो गैलालै आंना जोबसै जोबनोसै नेट पेकआनो जोबसै हाबाब माबायानो जाजोबस्लाबासै मैखुनखौ एक्सट्रा भिडिअ बानायनानै हगारनांसिगोन आं दा बे लाइभआव ना नेट पेकआ गैला माथो फवासेनि बारा बारा बेरनाय दं खानोनो मोनथारो बिरादनो फवासे गाहाम गिदिर देरनायखौ खानो मोनथारो नायबाय थाथावथाव मोनथारोबा सानजारि रायलायनोसै एखेबारे बिराद मोजां जानायाव बिराद मिलौओ दोनथ'लायसैलै लोगोफोर नेट पेकआ गैला माथो बाय बाय दोनथ'बाय दे मालाबा लोगो मोनफिनलायगोन